Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। जोङो दिनै गामियाव मोसानो थालिम जादों आरोना। दा आं नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामनो सानबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्टारेस्ट नायलांबाय भिडिअखौ स्किप खालामजायो। मोसानो सोलोंनायखौ नायग्राफ्रा नै आं मोसायाखै आरोना, बिसोरखौ खेबदों आङो। जा मोजां खारलायनानै खेबदों, नायदो। आयौ ओरै मोसौ लांनाय, ओरै मोसानो सोलोंनाय आरोना। थांफिनगासिनो आरोना। नोंनि नामा मा नाममोनलाय? ब्लगा जोंना मालायनि बायदि गोथाव गोथाव बुंनो रोङालै। जोंना मोसानाया गरबर जादों आरोना, नै बिराद नायनांगासिनो, बिराद प्रब्लेम जायो मोसानायाव। ओमफ्राय नै बिसोरो माबादों आरोना, नायदों, मबाइलाव नायो। ओमफ्राय माबायो नोंसिनाबो बिदि नालाय थंगालिखा खानायखौ फिस्राबायखायो। ओइ जों मोजां दोबलाय ओहो जायो, बेना 500नि बारा जाबाय, मिथिगौ। 800 बैथिं मिटिं जादों। मोसानायखौ नायनो फैदों नामा नोंसोरो? मोसानाय नायनो फैग्रा नै जोंना सेंग्रा देरब्ला आं बिदिमोन होननानै नायलायलायगोनब्रा बे। ए ब्लगसो खालामना जाम्बा गथ'। मोजां रायज्लायफिनद', जाम्बा रायज्लायफिनलाय। जाथो रंजानो मोसाबावनो बुलायबासो जासिगोन दालां एसे। नै जोङो दा ओरै फैदों आरोना। बिदि आरोना जोंनि भिउआ। जों बेरायफैलाबायनायसो जाया, नायदो जोंनि भिउआ बिराद मोजां।
आंबो मोजां मोनो नै जों बेरायफैलाबायनाय जाया नालाय ओरैनो ना नाहरदो ओमफ्राय जोङो मोनसे खामानि बेयो आंखौ फिसाबाबो लिंलाङो ना मोनायाबाबो ओरै ससे गावखौ दोनलांथारनांगौ नों आंखौ साला दोनबोफिनगोन ना फिनाथाय नुबाय थगायो ओमफ्राय भिडिअ'आवबो नुवाखै लेंगुलायो बोरगो फुनदों आरो ना होननांगौब्रा नालाय जों एसे मिडियाम साइजनि साइजखा मिडियामनिखौ साइजखा जा मोजांखा गारि फैगौ नै स' लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबजासिगोन